थिखांबाय थांगोन नामा? इमान साइजनि खानि येल्ल' कालार। इमान मोजां न? ए भगबान, इमान मोजां। इखौ बख'ना इयाव होसन। इमान मोजांखानो मोदान फबजोबदो। इखौ इयाव सिफायना इयाव दोनसन। र' र', आंनावसो जोना होगोन दा इयो। इयाव दोन। बिसारानि। मा जादों इयो? बिसारानि। माखौ खुलि दोनो इयो? नों मानो जोयो? नायनि ओयो मा मा? इमान जि मोजांखा कालारा। मानिफ्राय फैनाय? मिथिया, मोनबाफ्राय फैनाय। बेखौ जों सावसिगोन दा। इमान फाइना लानायलै, जों सावगोन ना नोंखौ दा, नङाबा नों जोंखौ जोगोन ना। मा ओयो मा खुलिदो? नैबे। अ। इयो इनि गोदना इयौ इमान गोफार गोफारखा। बेटा फाइनानै जान मिस्टाक जाफैबाय थादोंमोन ना। दा इखौ जाबाय था। दा इखौ नों जाबाय था थैनानै। आत्मा फैगोन न? आत्माया फैनानै जोंखौ जोहोगोन र' न। जों इखौ बुथाराबा इयो जोंखौ जोगोन, ओंखायनो जों इखौ सावगोन। दे दे सावदो। जों नोंखौ सावसिगोन, थैसिगोन। इमान मोजां समायना कालार, इमान समायना जाना मा जानो, नोंखौ मानसिफोरा नुबानो सावो। बे फिसाया हाखासो, बर' नङा। अ, हाखासो। हाखाबा मा होनना रायलायनांगोन आं दा? अ बिसा, अ बिसा, आरो मा हाखाय मा होनगोन? नानि। बेसारा अन्थाव फान्थाव नों खारनो सेस्था खालामदो। थै नोङो, नों जोंखौ जोयोना, मा होनो अत्यासार जोखायो। ए माबाया नांगोन आखायाव थैदो नुयो। थैबाय इयो। थैगोन दं नङा नङा, आं इयाव अर अर सानैसो र', बबेया गोजांदोंमोन। गोजांदो। अ। ए भगबान। थान्दा थान गरम मोनजोब्बाय अर अर सायनानै देखन इखौ बोना देखन बोरै बेसे। इखौ जाबा मारै जागोन? गोथाव जागोन ना? माखौ? फिसाखौ जाबा सावनानै। थोद, बेंग्रोगोन नामा? नायनि आं बिसाखौ दा हा नायनि। नै नै। इथिं लाबथन नुवाखै। नै। इखिनियाव दोन। अ, इखिनियाव दोना माथो। अर सानि दा। नायनि अर सायनाय मानसिखौ थैयाखैनोखा, फुरा बिलाइ गांसेखौ होना होखानानै थैबाय, खिन्थु खामजोबाखै। इखौनो फुरा माबाना होखानाय नामा? मबाइलानो नांनांगोन अरानो। इयो बेलेग हाग्रा बायसा नुदों इखो न?